दा आङो बेडमिन्टन गेलेनायखौ नायफैदों दैमुजुलियाव जलफोर गेलेनायखौ नाय नोङो गेलेनायखौ नों माबायदि मोनो इन्टारेस्ट नाङो नोंलाय माबायदि सुपार नों बेसेबां गेलेनो हायो डेन्जारखा नोंबो हायदां बेबायदि बेडमिन्टन गेलेनाया बिराद बेसे समायना गेलेनो मोजां मोनो आरो देहानि थाखाय मोजां बेबायदिया मोजां बहुद मोजां उदै पेटला पेटलाफोरा गेलेनांगौ बेखौ उदै गिदिर गिदिरफोरा गेलेनांगौ बेखौ दा गेलेथ'आ र' माहाय उनाव गेलेगोन बेडमिन्टन गेलेनाया बेसे समायना मोजां नाङो नाय बलबो नाङा नै बे बुस्थुआ खारग्राया बे दावगानजों बानायनाय आरो बेखौ नायलाय नायदो माबायदि नाय माबायदि खालामो मोजां आरो गेलेनाया बिराद मोजां गरमबो नाङा नै बेयो खर'आव नांबाबो जेबो जाया सायाबो बेयो खर'आव नांबाला साया स्टेन बलनिया खर' नांबाथाय गैला बेबायदिया खर' नांबाथाय जेबो जाया नोंलाय नों बेयाव मा खालामदों बे मा खालामनो फैदों रिसार्ज हैनो सकआव गेलेनो फैदों गेलेनो फैयाखै रिसार्ज हैनोलै रिसार्ज बेबायदि गेलेनाया बिराद मोजां बेबायदि गेलेनाया मेङाबो आरो जायाबो बेबायदिया गेलेनाया गरम नाङा हा गरम जायो गरम जायोना आं बेबायदिखौ गेलेनाया आगोलावसो गेलेनायमोन दायो बेबायदिखौ गेलेफेराखै देग्लाय गेलेफेराखै आगोलावसो गेलेनाय बरामजुलियाव जोंहा न'आ आगोलाव बेलेग जायगायावसोमोन आरो बेनिफ्राय जोंहा बे बरामजुलिनिफ्राय बे सारेना आमजुलियाव हायबाय आरो आं बेबायदि गेलेनाया बिराद गोबाव जाबाय दा नै माबायदि जलफोरा माबायदि गेलेदों नै वाव गेलेनायाबो बेसे मोजां माबायदि गेलेनो हायो वाव गेलेनायाबो मोजां नै डेन्जार हायो गेलेनायाबो मोजां बे फिल्डनि जायगाया मा बे फिल्डनि जायगाया मा दैमुजुलियानो जायो बे फिल्डनियाबो दैमुजुलिनियानो जागोन आरो गासिबो दैमुजुलि नों गेलेनो रोङोना रोङा नों गेलेनो रोङोना रोङा गेलेनो आथिङानो मोजां गायाखै आरो बे आथिङा मोजां जाबासो गेलेनो हायो आङो माहा जादों बुंलाय मा जादों माने बे आथिङा गोरिनायमोनलै बायदो बिराद गोसा गोरिनाय आयो नंगौ डाक्टरनियाव लायासै डाक्टरनाव लांबाय बर्नगाव लांबाय खाखारनो लांबाय अजानियाव खेबनै लांबाय आंनिया बेलेग गोसा गोरिनाय आं मारदों मारै मोनदों नोंलाय दायो बाहाय आराम मोनदोंसै मारदों गोरिनायालाय बिराद गोसा गोरिनायालाय बेलेगा जाबाय साइकेलजों गेलेनाया लासै फुटबल गेलेनाया लासै ओरैनो न'आव गेलेनायाबो लासै आंनिया गोसाना ओंखायसो आंनिया खस्थ' मोनदों आरो दायो नों बेयाव मा खालामो गेलेगोन गेलेनो हायनो आं इयाव गेलेनानै नों माबायदि मोनो आराम नाङो ना हामा नाङो आराम नाङो दाथ' नोङो आर्मियाव थांला खारनायाव आङो थांगोन देग्लाय माब्लानिफ्राय आङो शिलंआव थांगोन बिथाङा आर्मि खारनोब्लाबो खस्थ' सोरबाफोराबो आर्मि मावो सोरबाफोराबो साख्रि मावो बिसोरो मालाय आराम जोंनिया बिराद खस्थ' माने हाजिरा मावनाय बागानाव खामानि मावनाय बेबायदिया बिराद खस्थ' आरो जोंनि खामानिया हाजिराया खम दा नाय जलफोरा बेसेबां गेलेनो हायो मोजां बेबायदि गेलेनाया आराम नाङो आरो हामाबो नाङा बिराद आराम नाङो बेबायदि गेलेनाया गोरा नङा आरो गुरै नाय गोराबाला हमनो हाथावा गोराया बे बलासो गेग्रेट बल बेखौथ' आरो गोरा नाङो बेबायदिया बारा गोरा नाङा खस्थ' गुरै मा दे
दा बिसोरो गेलेखांनानै रिटायार जाबाय सोर सोर रिटायार जाखो रिटायार जाबाय दायो बेनि उनाव गोदानसै माथो गोदानालाय बिबो रिटायार जाबाय नै सानै गोदाना एलाय सोर गोदान इसोरनिया बेसेबां जाखो बिदि मबाइल लानांगौनो दा उनाव लागोन ना आहा दा लोगो बायबोला जानाय नङा दे दा आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामदो आरो फेसबुकफोराव शेयार खालामना हो बे आंनि इउटुब चेनेलखौ आरो लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम बाय बाय